बिपिएफनि बै कस्टम ना कास्टम ना खिस्टम मा पस्ट होदों बियो, मा मा पस्ट होबाय थादों बियो, आरो लोगोसेनो माखासे आइजोफोर मा मा बुंबाय थादोंलै बिसोरो, मा मा बुंबाय थादों? नोंसोर पार्टियाव दङबोला एसटि होनायनि बेरेखा जेबो बुंनो हायाबा दलर सिरिथा, दलर सिरिथा, मिथिखा। सोर कास्टमलै बियो, सोर कास्टम बियो ना कस्टम बबेनि बेलाय? जों नोंसोरखौ गाज्रि मोननांगौ, जोंहा बखिबाय थानांगौ जेबो नङा, जेबो गैया। बे एसटि होनायखौ नोंसोरबो प्रटेस्ट खालाम, मिथिबाय? नोंसोरहा सात जोनोमनि थाखाय थाखा फैसा दंखायो, बै गोरिब गुन्द्राफोरहा दङ नामा? जुदि बिसोर मोनमारोब्ला, नोंसोर जुदि मोना मोना होनबाय थायोब्ला, जुदि मोनोब्ला मा जागोन? मा खालामगोन नोंसोरलाय? मोदोमफ्रा मानदों नामा? होसोनांगौ नामा नोंसोरखौ? होसोनांगौ? होसो जानो लुबैनानै एग्रांबाय थादों नामा? बेसेबां फरायसाफ्रा दायो धर्ना होगासिनो दङ, बेसेबां सिन्था खालामदों गथ'फ्रा, इयुन जोलैनि थाखाय सिन्था खालामदों, सानदों मा जाहैगोन। दिनैनो जों जुदि एथबां नाख्रेबजादोंब्ला फैबाय थानाय समाव आरो जोंखौ बेसेबां नाख्रेबबावगोन? सिन्था खालामदों एसे नोंसोरो? माबा पलिटिक्सखौ लानानैल'सो खेल गेलेयो माथो नोंसोरो ने? जोंहा खुनु पार्टिजों लोब्बा गैया, खुनु पार्टिजों लोब्बा गैया। जुदि हारिया जुदि गोग्लैनांगौब्ला नायखा, सोर कस्टम थस्तम रावखौबो सिनायनाय नङा, डाइरेक्ट बुंखाबाय। जाय बिमा माहारिफ्रा धमकि होनाय बायदि राव बाथ्रा बुंदों दिनै, दहाय ससियेल मिडियायाव नुदों आङो, बिमा माहारिबाबो नायनाय नङा, नायनाय नङा, खुनु खोथा गैया, डाइरेक्ट बुंखाबाय। खुगाफोरा सामलायनानै बाथ्रा बुं, पलिटिक्सनि बाथ्रा फैया बेयाव। बेयाव मा अकल बर' जाथियाल' धर्ना होगासिनो नामा? ट्राइबेल जेसेबां हारि दङ, 14था हारिनि स्टुडेन्टआनो दायो धर्ना होगासिनो दङ, पार्टिजों खुनु लोब्बा गैया बेयाव दायो। नोंसोरहा पार्टिनिल'सो दावराव। जेब्ला बोरैबा जुदि मोननांगौ, बिसोरो एसटि नैबे खिबु सुग्रा आखायासो मिथिखागोन डाइरेक्टखा। आं जोंफ्लेजोब्बाय आङो, मिथिबायना? पलिटिक्सखौ लानानैसो दावराव खालामगासिनो दङ, पलिटिक्सल' जेरावबो, पलिटिक्सल' जेरावबो। नोंसोरहा मोनजादोंलै पलिटिक्सजों, मिथिबाय? जों जाथिया, जों दिनै नोंसोरनो भट होनानै देरहा हरहोनानै गोबां गोरोन्थि खालामदों, गोबां गोरोन्थि खालामदों। सोरबा प्रमदनो, सोरबा हाग्रामानो नांस्राया जोंनो, गुबुन हारिनिसो भट होजोब गासिबो एबाराव, रावबो बर'नो होस्रानांला, गुबुन हारिनो होजोब। बै निर्दलयफोर इलेक्सन दारायोना, बिसोरनोसो हो भटखौहाय। आरो हायोब्ला एबाराव एपिबिआ गोख्रोंहै गेले, गासैबो एपिबिनो भट होनांगौ, बयबो एपिबिनो भट होनांगौ दायो एबारावहाय। आरो रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि प्लान खालामनांगौ, धर्ना होनांगौ, रन्जन सारखौ बख'थारनांगौ। जै बर' हारिनि।